दिनै मोनसे जोबोर दुखुनांथाव बाथ्रा जोंनि मुंदांखा बर'नि सिंगार सुलेखा मेडामा मोनसे जोबोर गोब्राब बेरामाव जुजिनानै दं दिनै नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों आङो डिटेल्स बुंनो थांगासिनो लोगोफोर दिनै सुलेखा मेडामा माबोरै दं ओमफ्राय अबे मेडिकेलाव दं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों गुवारै फोरमायनो थांगासिनो लोगोफोर नायबाय थाबानो आं दिनै खोनानानै जोबोर दुखु मोनदों ओमफ्राय मा बुंबावनो ओके लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो सोरबा मिथिखायो खोमा दिनै जोंहा बर'नि मुंदांखा सुलेखा बसुमतारी मेडामा गोब्राब बेराम जानायखौ नोंथांमोना बयबो मिथिखायो खोमा नङा होनबा सोरबा मिथियाबो जानो हागौ ओमफ्राय दा थेवबो नोंथांमोननो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों फुल डिटेल्स खोथानो थांगासिनो लोगोफोर नोंथांमोननो आङो जेनेबा दिनै सुलेखा मेडाम बसुमतारीया थारैनो मा बेमारियाव गोग्लैना दं ओमफ्राय माबोरै कन्डिसनाव दं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फुल डिटेल्स खोथानो थांगासिनो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाथ' गोबां मानसिफोरानो सुलेखा मेडामनि सल'आनो जा बा बिथांनि मुंदांखा मेथाइफोरखौ गोबां मानसिफोरानो माने खोनासंनानै बयबो मोजां मोनखायो नङा होनबा बिथांनि सल'खौ रावबो खोनायालासिनो माने थानो हाया बिथांनि सल'फोरा मानसिनि गोसोखौ ओरैबायदि बोग्लिहोनो हायो नङा होनबा बयबो नोंथांमोना मिथिगौ जानांगौ बिथाङा बर'नि माने एसेबां मोनसे गिदिर सिंगार नङा होनबा दिनै माने बर' हारिखौ माने ओरैबायदि सिनायथि होबाय बिथाङा गोबां बान्थाबो मोनबाय बिदा माने जों बर' हारिनि थाखाय माने ओरैबायदि माने मुंदांखा माने मेथाइ खनै बिथाङा बर' हारिखौ ओरैबायदि जौगानायाव लेभेलाव लाना फैदों नङा होनबा बिथाङा एसेबां मोजां माने सल' खननानै मानसिनि गोसोखौ बोग्लिहोनो हादों बिथाङा ओमफ्राय जोंथ' बिथांनि सल'खौ खोनानानै माने देरबोनाय मानसि आरो जोङो माने दाबो बिथाङा एसेबां मोजां सुरजों मेथाइ खनो दाबो बिथांनि सुरा माने बया जायाखै दाबो मोजां मेथाइ खननो हायो ओमफ्राय जिखिजाया आं दा बेखौनो बुंनो थाङो आरो नोंथांमोननि गेजेराव दिनै बिथांनि बेरामा मोनसे बिदि आरो जेनेबा मा होनो सिं सानाय ओमफ्राय आथिं सानाय बिदि बुहुद गोब्राब आरो बिथांनि माने बेमारिया बिथाङा दिनै माने जोंनि डाक्टर आशिस बसुमतारीजों माने क'क्राझाराव सिकित्सा लागासिनो बिथाङा ओमफ्राय 10 दिन 11 दिन जाबाय दा एसे मोजाङाव फैबाय बिथांनि माने देहाया ओमफ्राय माने बिथाङा बिराद खस्थ' मोनोमोननो जेनेबा सिं सानाय बा आथिं सानाय जाबा थाबायनो हायाना मानसिफोरा बोराय बुरै जाबा लासैनो बेजों लोगोसे दा बिथाङा जेब्ला न'आव दंमोन माने थखन लानानै थाबायोमोन आरो दा बिथाङा जेब्ला जोंनि बर'नि डाक्टर आशिस माने सिकित्सा लागासिनो नोंथांमोनाथ' माने फेसबुकाव नुबाय थायो जोंनि डाक्टर आशिस बसुमतारी माने गोबां मानसिफोरनि थेरापि खालामनानै माने मोजां मोनसे एक्सारसाइस रखम खालामनानै बिथाङा माने गोबां मानसिफोरनि देहाखौ मोजां खालामबाय माने बिथाङा माने फेसबुकाव डाइरेक्टलि भिडिअ होखायो माबायदि मोन्दों माबायदि मोनाखै ओमफ्राय आगोल माबायदि दंमोन नोंथांमोना गोबां भिडिअ नुखायो नङा होनबा ओमफ्राय बिथांनियाव दिनै सिकित्सा खालामनानै ओमफ्राय दा मेडामा 80% मोजां मोननानै माने दा बुंदों माने फोरमायदों फेसबुकनि गेजेरजों मोजां मोनबायनो ओमफ्राय दा आरो साननै सानथाम थाबावगोन बिदिनो मोजां सिकित्सा खालामगोन थाबैनो हामगोन बिथांखौ आसा खालामबाय इसोरनियाव ओमफ्राय जोंनि सुलेखा मेडामखौ नोंथांमोना जाय मोजां मोनो ओमफ्राय नोंथांमोना लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय शेयार खालामबानो जाबाय बिथांनि देहाखौ नोंथांमोना आर'ज गाबनानै थाबैनो मोजां जाथों बेखौनो खावलायनाय थाबाय लोगोफोर गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच